जतन फुंका हमदे हंथाय ना हमजादे हंथाय आंखाबो हस्पिटाल फैजा दिनै दादानो लोमजाखानाय खानागै बनो डक्टर प्रोग्रामनि होनाय फैजा अब जों नायलायनाय तामारुगि मोनजाना दिनै जों क्वार्टार हाबहैनाय नायथिनि उनाव पहिले टिके पैथाक जरा दिनै क्वार्टार भिडिअ माखानि जबनो सामैयासन दिनै आना फुंखाय मानोबा एकदम हायद्राबाद फैजा तारमाने आं समया फायमानलिया दिनै आनिबो जनि जो साइकेल पाम्पसार आवै दिनै साइकेल पाम्पसारनो मिकाना लिंफाय स्नामैसे दिनै आं फैमागो दाबो फै सफैजा जों दाबो बनो डक्टर नाय आसुरुजा दाबो नायलायनायजों तामारुगि मोनानो हाय नायजाथनाय जों दाबो एमबि सावो दिनै ब्लाड टेस्ट खालायदोंनाय जों दाबो ब्लाड टेस्ट खालायनाय साइनखौ ब्लाड टेस्ट खालायनाय रुम क्वार्टार तामारि फुंमानानो संसिरो नायदि टेस्ट खालायनाय क्वार्टार जों दाबो ब्लाड टेस्ट खालायनाय आनि दादानि तामारि फुंमानानो नायलायनाय जाबोसों जों दाबो नायसिंलायजा ब्लाड टेस्ट खालाय दङ तामारि फुंमानानो दिनै नायसिं नखलजागलाय दंजा बमते गुरा तामारि फुंमानानो गवाना सिसा malaria dog de mandana na bayre rawde khade hinjana saimani ha na itone mabwa sampu mainanga